Mani terkarang maha बैसागु बोथोरनि माइब्रानि माथानि लोंनो होननासो फैखाथारनाया गोसोआनो आंना बाजै मानिथारालै बैसागु बोथोरनि नोंनि आखाइनि जौ लोंनो मोनाब्ला गोसोआनो आंना बाजै मानिथारालै बैसागु बोथोराव नोंस्रानाव बेरायफैनो मोनाबोला माथोलाय बारानिफ्राय बारासो साइज सिननिफ्राय साइजसो नुलाय लांथारबा नों मानिब्लानो लानानै थांनोसै आं बाजै दुमब्रा देग्लाय बैसागावनो दुमब्रे बेरे सना रुपा गासैखौबो होजोबथारगोन आं बारि बागान सम्पथिखौ नोंना नावनि नामाव लिरजोबथारगोन आं लोगोसे नोंनो दाउला खासिबो जाहोबावगोन आं बाजै नोंना नावखौ आं जिराय जिरायैनो जाहोथारगोन आं लुबैना बोसोराव खेबसे फैखायो बाजै गोफा गोखा गोखै गासैबो गोदै मोनजोबो आं बाजै नोंना नाव दुलायनि गावदां महरखौ आं नुयोबोला नोंबोथ' खेबसे बाजै खोथा होदोंमोन नोंना नावखौ आंनो हरथारगोन होनना बाजै सना बायना होनो होनना रां लाखिलायनाया बावबाय नामा बाजै नोंनि खोथा होनाया बाजैलै दुमब्रां दिनै लाइमानि थोखारां माहा बैसागु बोथोरनि माइब्रानि माथानि लोंनो होननासो फैखाथारनाया नोंना नाव दुलायखौ देग्लायनो आङो लाना थांसै बाजै जोखाव जोसि खालामना बोनाब्लाबो आं